गोबां प्रब्लेम जादों आंहा दिनैहाय नोंथांनो शेयार खालामनो थांगासिनो दं आं सोर सोर फैया मानसिफोरखौ दसे नेनायसै ओमफ्राय रायज्लायनोसै मेन टपिकआव दुखु मोनदों आं दिनैहाय बेफोरबायदि कमप्लेन खालामजानायखाय आंखौ कमप्लेन खालामनानै बिसोरहा प्रम'सन मोनबायना दसे सम रायजो राजाफोरखौ नेनि आरो दाबो रावबो फैया गोबावसै नालाय माबा फैयाबो मा एसेबां थांफैया आयु फैयाबो गोबावानो जाबाय टाइम मोना खामानिनि थाखायनो दिनै बिराद दुखु मोनदों आं कमप्लेन खालामजानायखाय मा जाखो खबरा गाज्रिलै गारनानै थांनांसिगोन खामानिखौनो नैबे मास जोबब्लानो लाजिबाय आं थानोनो माइफ्रा थाम्फैलै आयु मोखां मानि बायो मा जाखो खोथायानो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आं जों भिडिअ'बो नुबाय थायो सानैसो बर' हिन्जावफोर मावानो खामानि बिसोरनो आंखौ कमप्लेन खालामदों मालिकनो बिराद दुखुनांथाव बाथ्रालै आंथ' रां जोङोना जोंनि बर' हिन्जावफोरखौहाय गुबुन हारिजों बादजाब्ला बेनो सिङाव माबाफोर बाथ्रा दं खोमा आङो नैबे मासनि पेमेन्टखौ नाजावनानै थांनोसै मा जाला दा मालाय आंखौ कमप्लेन खालामनो हानायखाय प्रम'सन जाबाय बेथन बारायनानै होलायबाय हिन्जावफोरनो आं हले एरायबाय आरोखि बे मास जोबब्लानो फैदेरा न'आव थांखासिगोन न'आवथ' मा खोथा सावरायबावनो राहा बिसोरनि थाखायलाय गोबां दुखु मोनो मालाय जों बर' हौवाफ्रा ओंखाम जाफानो रेस्ट टाइम मोननायावबो ओंखाम जाफानो लिंहरला फैया मालाय गुबुन हारिनि मानसिफोरजोंहाय ज'नो थोरसि लालायनानै खाबोयो ओंखाम जाफानो गुबुन हारिनिजों बैफोरखौ बुंला लाजि मोनो बैफोरखौनो कमप्लेन होयो जायगायाव बारा हाजाया बे मास जोबब्ला आं बेंगलर सहैनो हागौ आं जिखिनि जेन थेनलाबो फैसाखौ नाजावहरनायसै स्रि ब्लक माहाजोनाबो हगारा रायनानैल' दोनो नेटआबो मोजां नाङा बे जायगायाव ओरैबायदि प्रब्लेम नेटआबो आङो फैगौ अक्ट'बरावसो थांनो थांखि लादोंमोन न'आव बिदि जाना होलायबाय ने माथो खामानिफोर दं नेटआनो जाया लोगोफोर नोगोद थाबथायो नेटआनो नेटआनो मोजां नाङा जायगाया बेनोमोन बेयावनो बै नेटआनो नाङा बेयावहाय नोगोद खस्थ' नेटआनो बोरैबाला फुनाङो बोरैबाला खम नाङो थांखि ब्लक माथो जालायखो कमप्लेन खालामजादों बर' हिन्जावफोरजों दस्रा हारिजों लाइन लानायनि बुंनायनि थाखायनो बेजों थाङो आङो ओमफ्राय बैयाव गराय गाखोग्रा गराय खारदिंहोग्रा जायगा दङ बेयाव मोनसे आं दासिमबो थांनाय जायाखै ओमफ्राय नैबे जाबाय सामुन्डी हाजोनि लामा बियो
बेनो आंनि रेस्टुरेन्ट ओमफ्राय बेयो जाबाय अटि रड अटि मेन रड नैबे रेस्टुरेन्ट जाबाय फेमिलि रेस्टुरेन्ट नैबे जाबाय बार नेटआ नाङा इयावहाय आखायावसो दैनांबाय आं लाइभ होलाबो ओरैबायदि खस्थ' टेनसनजोंनो बियार गंसे होहैखांब्ला फुंजा मासि ओंखामालाय मैयानिफ्रायनो गैखाया टेनसन जायैनो फुंनिफ्रायनो जाखायाखै दासिमबो थाम्फैयाबो जा डिस्टार्बलै आयौ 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 थांखि ब्लक माथो जालायखो दिलीप नार्जारि ब्लक दे थाथ'दो लोगोफोर बाय एस बर' हाय हेलौ सोरां सा बर' हाय आदा हेलौ ओमफ्राय एस बर' दासो नुदों आदा सना जागोन दे आं दोननोसैसो बेयावहाय नेटआनो मोजाङानो नाङा दसे सम हाबाब थाम्फैयाबो जा डिस्टार्ब आयु आयु जोंनि रेस्टुरेन्टाव ओंखाम जाजाया दे गासिनो माबा थाम्फै बाख'जोबबाय नै बारस'लाबायनानै थाजोबो थाम्फै बारा जाबाय बेवहाय ओरै लालासो नेटनांसिगोन आं दंफां गोजौआवसो दङ आं नै दा दंफां गोजौआव मोनसे न' लुना दोन्दों सेंग्रा सिख्ला गाखोनानै जौ लोंग्रा रिजर्ट बायदि नालाय मा ओंख्रिमोन मोनथिया आं ओंख्रियाखौहाय जायाखै आं मैयानिफ्रायनो ओंखाम दासिमबो थरसेबो उदैयाव ओंखाम गैया आंनावहाय मैयानिफ्रायनो मैयाबो जा रायजाबाय माहाजोनजों मैयानिफ्रायनो टेनसनखा आरो दिनैहाय फुजामाथिनो बायदिसिना जेंना जाबावबाय प्रब्लेम जाबावबाय टेनसनानो टेनसन कमप्लेन जालायनाय रायजालायनाय बुंजालायनाय आलदा आलदा अफिसाव सोजालायनाय बर' हिन्जावफोरजों बर' हौवाफोरजों बर' हौवाफोरलाय आंल' जाहैबाय दा ओमफ्राय सासे सिकिउरिटि दं बिसोरखौ आलदा सोलाय जोंखौ आलदा सोनानै सोंलाय पुलिसफोर स्टेटमेन्ट लायाबायदिल' लालाय लांबाय दिनैहाय आसामाव माला फैदों ना मा लाला फैदों आं आसामाव थांनायखौ अक्ट'बर लास्टआवसो थांखि लादोंमोन खामानि मावबावनो गोसो दंमोन एसे माथो उफायबाव थांनांसिगोन बायदि मोनबाय आं सोर सोरमोन र' आं खोन्थागोन कमप्लेन खालामग्राफोरखौहाय मोनसे मोजां भिडिअ बानायनानै खोन्थागोन आं दिनैहाय नै बे लाइफआवहाय मोजां नेट नाङाखिसै मोजांबो नायला नङा मानसिफ्रा ओंखायनो बाथ्राफोरखौ शेयार खालामथ'ले आङो माखासेफोरखौ उनावहाय आं शेयार खालामजोबगोन मारैनिफ्राय बोरै जाया बोरै जाजेना मा जागायजेना बेफोरखौ फारसेनिफ्राय आङो नोंथांमोननो खिन्थागोन दोमै नार्जारि बोरैथो जाखो आदा बोरैथो बेखौ आं र' मोनसे भिडिअनि गेजेरजों मोजां खिन्थागोन आं सोर मा खंखा जाखो सोर जेबो बुजिथ'नाय नङा आंनो जादों आंनो खालामजादों कमप्लेन बबे जायगायाव थायो माइसुर अटि रडनाव दङ दायो नों जादों नामा आदा औ जोंथ' बर' हिन्जाव आंखौ कमप्लेन खालामदों आरो हिन्जावफ्रा गावसोर प्रमसन जानायनि दोनथ'गौमोनलै मबाइलखौ आखाइ रुइबाय मालाबाफोर मोजां खोन्थानायसै नामा आखाइ जा रुइबायलै आयौ नेटआबो मोजां नाङा फ्रिसो नुदों जानो हागौ
एसे स्राय देखायबावनि आंनि रेस्टुरेन्टखौ